गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय उदालगुरि जिल्लायाव थानाय गासैबो बर'नि जिखिनि मेडिया दङ, इउटुब चेनेल, बे मेडियाफोरनि रिपर्टार बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों। बे समाव गुबैयै आथिखालाव सोलिबाय थानाय महामारि जि कर'ना भाइरास बा बे पेन्डेमिक जि कभिड-19 बेजों बुहुम नाङै लोगोसे भारत नाङै आरो आसामाव रायजो नाङैनो दिनै जुजिगासिनो दङ। आरो नैबेबायदि मोनसे थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 29 थारिखआव जालांनाय जि एक्जिकिउटिभ मेल, बे एक्जिकिउटिभ मेलनि गेजेरजों कभिड-19खौ लानानै बा कर'ना भाइरासखौ लानानै बेनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय आरो बेजों जुजिनानै देरहासार जानो थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायनानै लादों। आरो बे समाव गाहायै बर' रायजो राजा बिथांमोनखौ बा बर' आइ आफा बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायनो नागिरदों बा जोङो गुरैयै बिथांमोननिसिम जोङो मेसेज हरनो नागिरदों जे दिनै लकडाउन 4 दिनै जोबथा सान, गाबोननिफ्राय लकडाउन 5.0 बे सोलिगोन। आरो बिनि गेजेराव माखासे जि रिलेक्सेसन बा आनलक हिसाबै माखासे बाथ्राफोरखौ भारत सरकारा दिनै फोसावदों फेस मेनाराव, फेस 1, फेस 2 आरो फेस 3। दा 8 थारिखनिफ्राय माखासे हाबाफारिया आरोबाव बांसिनै इफेक्टिभलि रायजो राजाया मावनो हानाय जागोन। दा बेखायनो बे आनलक लकडाउन 5.0नि गेजेराव आनलक फेस मेनार जि होदों बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नोजोर बोनानै जि रिलिजियास इनस्टिटिउसन बा धोरोमारि फसंथानाव आर'ज गाबनाय बा माखासे जोङो जेखौ सिबियो बा हटेल रेस्टुरेन्ट बेफोरखौ खुलिनाय बेयाव फोसावदों। लोगोसे फेस 2आव स्कुल कलेज इडुकेसनेल इनस्टिटिउसन बा माने कचिं बा ट्रेनिं सेन्टार बेखौ खुलिनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय बियो रायजो सरकार आरो लोगोसे स्टेट माने स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जइन्टलि बेखौ सावरायनायनि उनावसो डिसिसन लानो थाखाय सरकारा बे गाइडलाइनखौ होदों। आरो फेस 3आव माखासे होदों, बे फेस 3आ दिनैसिमबो क्लियार नङा। दा बेयाव बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसामाव बांबोनायनिफ्राय जि बांबोगासिनो दङ बिनि जि इनफेक्टेड माने पेसेन्टनि संखिया मैया हरनि 11टा बाजासिम जि लेटेस्ट आप टु डेट बेयाव 1216 सुबुंखौ कभिड-19जों इनफेकसन जानाय बा कभिड-19 बेमाराव गोलैनाय बेखौ मोननो हादों। आरो बेनिखायनो भारत नाङै जि 1,82,000 जि कभिड-19नि जि माने इनफेकसन दिनै सानसेयावनो 7,000, 8,000, 6,000 बेबायदि बांबोगासिनो दङ। दा बेखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' हारिनि सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जिउ खुंनो हानाय बायदियै बर' हारिनि गामियाव थानाय फिसा गिदिर टाउनाव थानाय बा सहराव थानाय गासैबो रायजो राजाया जाहाथे बे कभिड-19नि महामारिनि समाव दिनै जोंनि हादोराव सिगांनि समाव खममोन, नाथाय दिनै अनजिमाया बांबोगासिनो दङ। आसामावबो बांदों आरो आसामनि बांसिन जिल्लायावनो दिनै जायफोर माइग्रेटेड लेबार बा जोंनि स्टुडेन्टसफोर दिनै हम कामिं रेलवेजों फ्लाइटजों बा बासजों इन्डिभिजुवेल कारजों फैदों, बे केसफोरा क्वारेन्टाइन सेन्टाराव दिनै बांबोगासिनो माने बांनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो कभिड भलन्टियार मोनफ्रोमबो जिल्लायाव जायफोर गिदिर जिल्ला बेयाव 100 नाम्बार्स 100 आरो जायफोर फिसा जिल्ला बेयाव माने 50 बे अनजिमानि बा माने 50 सा बा 100 सा बेबायदि टटेल जोङो 2000सो कभिड भलन्टियार आसाम नाङै जोङो तयार खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रा आरो जोंहा माने इउनिट कमिटि दङ, बिथांमोननिफ्रायनो जायफोर बे कभिडखौ लानानै सरकारखौ जोङो हेफाजाब होगोन, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बा हेल्थ डिपार्टमेन्टखौ जोङो एसिस्ट खालामगोन, सापर्ट होगोन। आरो बेजों लोगोसे जोङो हानायमानि जोङो बे जि सांग्रांथि लाबोनाय हाबाफारि बा एवारनेस जि केम्पेइन कभिड-19खौ लानानै दिनै मोनथाम बिथिंखौ कम्पालसरि मानिनो थाखाय दिनै खावलायदों। बे जाबाय कम्पालसरि माने नोङो मास्क गानथारनांगोन जाहाथे नोंनि खुगायाव थानाय खुदै बा जायखिजाया मुवाया गुबुननियाव माने गोसारा बा। कमिउनिटि जि इनफेकसन, समाज नाङै जि गोसारलानाय बा बारदेरनाय बे जाया। बेनिखायनो कम्पालसरि मास्क गाननायनि बाथ्रा, ससियेल डिसटेन्सिं, थारमाने सासेया सासेनि गोजानाव जानगाराव थानाय, नांजाबनानै थायाब्लासिनो जोङो मिनिमाम 6 फुट माने बा 1 मिटार डिसटेन्सखौ जोङो मेनटेन खालामनानै माने हाथाय बाजाराव थांनाय बा मेडिकेलाव थांनाय जायखिजाया जि खामानि मावा मानो, न'आव खामानि मावनाय, बेफार फालांगि, जोङो 6 फुट गोजानखौ मेनटेन खालामनांगोन। लोगोसे जोङो जेसेबां हायो थाब थाबनो बा खेबले खेबले जोङो सेनिटाइज खालामनाय, आखाइ सुनाय, साबोनजों सुनाय बा सेनिटाइजारजों आखाइखौ साखोन सिखोन लाखिनाय, बे मोनथामखौ जिहेतु कम्पालसरि खालामदों। बेनिखायनो COVID-19 जि महामारिनि समाव कभिड भलन्टियार मुं होनानै जोङो माखासे जोंनि मावथि बिथांमोनखौ, दैदेनगिरि बिथांमोनखौ जिल्ला भित्तियाव हेल्थ डिपार्टमेन्ट बा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन डिसिआ जिहेतु नडेल अफिसार बिथांमोनजों रायलायनानै जोङो बिथांमोननो ट्रेनिंनि बेबस्था खालामनाय आरो बे जायफोरो बे ट्रेनिंखौ लागोन बिनि उनाव बिथांमोना गामियाव थांनानै बा गामि ओनसोलाव बा जिखुनु ओनसोलावनो बे कर'ना भाइरासनि जि महामारिनि जि इनफेकसन बेनिफ्राय जों रैखा मोननो थाखाय मा मा राहा लानांगौ जोङो बेखौ मेसिभ भाबै रायजो राजानो खिन्थागोन, रायजो राजानो बुजायगोन। गामि ओनसोलाव आसा वार्कार थायो बा हेल्थ वार्कार थायो आरो बेबायदिनो गावबुरा थायो, भिडिपिनि मानसि थायो बा माने आउटपस्ट थायो बा थाना थायो, बिथांमोनाबो मावगासिनो दङ। नाथाय जोङो सानदों जे जोंहाबो जिहेतु जों माहारियारि आफाद, जों फरायसा आफाद, जों जिहेतु भलन्टारि मोनसे अर्गेनाइजेसन, ससियेल ससाइटिखौ सार्भ खालामनाय, समाजखौ जोङो सेबा खालामनायानो जोंनि गुबै मोन्थोर, हारिखौ गेरेमसा लाखिनाय जौगाहोनायानो जोंनि गुबै मोन्थोर। दा बेखायनो जोंनि हारिनि सुबुंफ्रा जाहाथे गोग्गो देहा मोननो हायो, बिथांमोना जाहाथे नोरजिया जाया, बेमाराव गोलैया, बेखौ नोजोर बोनानै जोङो बे कभिड भलन्टियारखौ गोख्रैनो जोङो बेखौ रेडि खालामगोन आरो बेखौ लानानै जोङो हेफाजाब होनायनि, मदद होनायनि बा सांग्रांथि लाबोनाय एवारनेस केम्पेइननि खामानिखौ जों मावगोन। दा बे समाव गुबुन मोनसे गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनै बायजो रायजोनिफ्राय जोंनिनो बिदा फंबाय, जोंनिनो गथ' गथाय बा जोंनिनो स्टुडेन्ट कम्पानियाव खामानि मावहैदों, फरायनो थाहैदों, दा बिथांमोनखौ लाबोफिननायनि जि खामानि हाबाफारि बे सोलिगासिनो दङ। आसामाव श्रीरामपुर गेट आरो सागुलिया गेटनि गेजेरजों मोननै एन्ट्रेन्सजों बे बिथांमोना फैदों आरो जन मोनब्रै जनाव जिहेतु क्वारेन्टाइन सेन्टार खालामनाय जादोंमोन, बे जना दिनै साफिसियेन्ट नङैखाय डिस्ट्रिक्ट लेभेल क्वारेन्टाइन सेन्टार खालामदों, इनस्टिटिउसन माने क्वारेन्टाइन सेन्टार आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि इनस्टिटिउसन क्वारेन्टाइन सेन्टाराव जागा थोयैनि थाखाय दिनै कमिउनिटि क्वारेन्टाइन सेन्टार गामिनि रायजो राजायानो गामिनि जोंनि फरायसा फरायसुलि बा जोंनि खामानि मावनो थाहैनाय बिथांमोनखौ दोननो थाखाय दिनै समाज नाङैनो गामि नाङैनो माखासे क्वारेन्टाइन सेन्टार गायसननाय जादों। आरो माखासे सुबुं जायफोरखौ माने सन्देह खालामनायनि बाहेरायाव दङ बा जायफोरनियाव इनफेकसना जायाखै होननानै हेल्थ डिपार्टमेन्टआ माने बिथांमोनखौ माने गनायथि होदों, बिथांमोनखौ हम क्वारेन्टाइन खालामनो थाखाय दिनै माने डाइरेक्सन होदों बा बिथांमोनखौ साजेस्ट खालामदों। दा बे बायजोनिफ्राय फैनाय गोबां सुबुङा जोंजों नैबे थांनाय 2 मासाव जोंजों रायलायदों, जों बिथांमोनखौ हानायसिम एसे एसेब्लाबो राङारि अनसुंथाइ जोङो जेराव जेराव मेजर क्राइसिस मेजर प्रब्लेम जादों, बोथिसे ओंखाम जानायाव बा सोलिनायाव बिथांमोनखौ जोङो हानायसिम मदद खालामदों। लोगोसेयैनो बिथांमोनखौ फैफिननायनि थाखाय जिखिनि हाबाफारि लानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा ट्रेनजों फैफिननायाव स्टेट गभर्नमेन्टनि हेल्थ डिपार्टमेन्ट, ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि एमडिजों लोगोसे आरो लोगोसे पुलिस बिफाननि बिथांमोनजों रायलायनानै पारमिसननिफ्राय लानानै बास ट्रेन गासैबो बेबस्थाखौ जोंजों जायफोर जगाजगाव फैदों, कन्टेक्टआव फैदों आरो बांसिन मेक्सिमाम मानसिया जिहेतु जोंजों रायलायहरदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद, जिल्ला आफाद, आन्सलिक दख'रा गासैबो दिनै मदद खालामनानै जोङो मदद खालामगासिनो आरो मदद जोङो खालामलांबाय थागोन। दा बे बिथिङाव दिनै जोङो नुदों जे जेसेबां आसामाव बे केसफ्रा बांदों, 1216 जन माने COVID-19नि जि इनफेकसना दिनै बारायलांदों, सानसेयावनो 100 नाम्बार्स, मालाबा 50, मालाबा माने 30 बेबायदि बांदों। दा बेखौ नायनानै आसाम सरकाराबो, आसाम सरकारनि हेल्थ डिपार्टमेन्ट बा चिफ मिनिस्टाराबो बा हेल्थ मिनिस्टाराबो दिनै खावलायदों जे जायफोरा उसुबिदा गैथारा, जिहेतु माने दिनै इन्डास्ट्रिफ्रा सोलिफिनसिगोन, दिनै बिजनेस एस्टाब्लिसमेन्टआ सोलिफिनसिगोन, खामानिफ्रा, दा बिथांमोना जेराव दङ बेयावनो थानांगौ। जोङो मासाव 2000 खरि जोङो फैसा सोना हरगोन होननानै दिनै आसाम सरकारा बेखौ फोसावदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोरा माने फैयाबा जाथारा, जायफोरनि खामानिया गैलिया, बिसोरो बिराद क्राइसिसआव दङ, थानो थाखाय जायगा गैया, न' बिगोमाया माने शेल्टार होआखै, जानो थाखाय उसुबिदा, बिथांमोनखौ लाबोनायाव जोङो बादा गैया आरो जों मदद खालामगासिनोबो दङ। नाथाय जायफोरा दिनै इन्डास्ट्रि कम्पानिफ्रा खुलिफिनबाय, खामानिया दिनै डिउटिया माने रेगुलार जाफिनबाय, बिथांमोना जाहाथे बेयाव माने फैनायनि जे डिसिसन, बे डिसिसनखौ निस्सयनो बिथांमोना थारैनो सोलायगोन। मानो होनोब्ला दिनै जोंनि गामियाव बानायनाय क्वारेन्टाइन जि सेन्टार, जोंनि न'आव बानायनाय हम क्वारेन्टाइन बा इनस्टिटिउसनेल डिस्ट्रिक्ट वाइसनि क्वारेन्टाइन, बेयाव जायगा गैलिया। आरो जेसेबां सुबुं फैदों बै जायगायाव कम्पानियाव खामानि मावनाय बा न'आव थानाय, बे समाव इनफेकसन जायाखैमोन, नाथाय लामायाव थाबायबोनायाव, साइकेलजों फैनायाव, ट्रेनजों बासजों फैनायाव लामा थोरो सानब्रै सानबानि जि जार्नि, बे जार्नियाव बिसोरो माने इनफेकसन जानानै दिनै बिथांमोनखौ बांसिन पजिटिभ मोननाय जादों। भाइरास बे मानसिफोरा जि जायगायाव दङमोन, तामिलनाडु, मुम्बाइ, बेंगलर, जेराव थाया मानो बा दिल्ली, बिथांमोनखौ पजिटिभ केस मोननाय जायाखैमोन। दा बेखायनो लामायाव नोङो जुदि फैनायनि थाखायनो पजिटिभ केस जानानै फैयोब्ला आरो नोङो 14 दिन क्वारेन्टाइनाव थांनो गोनां जायोब्ला बिनि जि माने रिस्क, बे ट्रिटमेन्टआ जिहेतु दाबो बिनि भेक्सिन ओंखाराखै, मुलि ओंखाराखै, आरो बुंदों जे जोङो सांग्रांथि लानायानो बे गिदिर मोनसे भेक्सिन बा मुलि। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोरा दिनै गामियाव सफैबाय, हम क्वारेन्टाइनाव दङ, कमिउनिटि क्वारेन्टाइनाव दङ, डिस्ट्रिक्ट लेभेल क्वारेन्टाइनाव दङ, कम्पालसरि क्वारेन्टाइननि टार्म्स एन्ड कन्डिसनखौ कमप्लिट खालामनांगोन बा मोजाङै खालामनांगोन। आरो गोबां जायगायाव दिनै खारखोमानाय बा क्वारेन्टाइन सेन्टाराव मोनजायैनि कमप्लेन फैनाय बा थोजासे माने नोङो बायदिसिना नांगौ मुवाफोरखौ सरकारा होआखै, बेबायदि कमप्लेनबो जोंनियाव फैदों। आरो जों बेखौ खोनासंनानै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन डिसिआ जिहेतु नडेल अफिसार, जों बिथांमोनखौ खावलायदों। नाथाय जिहेतु फैनायनि अनजिमाया गोबां जाबाय, क्राउडआ बारा जाबाय, मेनेजमेन्टनि पार्टआवबो जिहेतु हेल्थ डिपार्टमेन्ट, पुलिस बिफाना खामानि मावगासिनो, नाथाय सुबुङा जेला बारायगोन बेखौ मेनेज खालामनायाबो क्रिटिकेल जालांगोन। दा बेखायनो बिथांमोना हानायसिम माने मेनेज खालामदों, एसे एनै नेग्लिजेन्सआबो थानो हानाय। आरो बेखौ जोङो जिल्ला एडमिनिस्ट्रेसन बा जोङो पुलिस बिफानखौ, मेडिकेल डिपार्टमेन्टखौ बुंनानै जोङो बिथांमोनखौ खावलायदों जे बिनि थाखाय बेबस्था लानांगौ होननानै। दा बेखायनो रावबो जाहाथे क्वारेन्टाइन सेन्टाराव थानाय सुबुंफोरा बर'आनो जा गुबुनारियानो जा बे जाहाथे खारखोमालाङा, आरो बियो खारखोमायोबा बिनि देहायाव पजिटिभ केस मोनोब्ला बिनि न'खरा माने क्वारेन्टाइनाव थांनांगोन आरो ट्रिटमेन्टआव थांनांगोन। बे जोंनि थाखाय गिख्रंथाव, न'खरा जानाय लोगो लोगो गामियाव बारदेरनो हानाय, समाजाव बारदेरनो हानाय। दा बेखायनो गिबि बाथ्राया जाहैबाय जे जायफोरा उसुबिदा गैथ'वा, जायफोरा फैथारनांगौ अबस्थायाव गैया, जायफोरनि थांना थानाय जानाय लोंनाया माने बिराद खैफोद गोनां जायाखै, बिथांमोना जेराव दङ बेयावनो थानांगौ। आरो जायफोरा उसुबिदा दङ, जायफोरा माने फैथारनांगौ बा कम्पानिया बन्द' जाबाय, स्कुल कलेजआ बन्द' जाबाय, फैथारनांसिगौ, बिथांमोनखौ फैनायाव बा लाबोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्टेट गभर्नमेन्टजों रायलायनानै जेब्लाबो जों इनिसियेटिभ लाबोदों, इयुनावबो जों लागोन। बे जोङो अपेन जोंनि मोनसे हार्टजों जोङो बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो जायफोरा क्वारेन्टाइनाव दङ बिथांमोना कम्पालसरि क्वारेन्टाइन टार्मखौ फोजोब, आरो फोजोबनायनि उनावसो बिथांमोना न'आव थांनो हागोन। आरो कम्पालसरि जि स्वाब टेस्ट, बे पजिटिभ ना नेगेटिभ बिनि जि रिपर्ट, बे रिपर्टखौ मोननायनि उनावसो जाहाथे बिथांमोना न'आव थांनो हायो। नङाब्ला बे रिपर्टआ फैनायनि सिगांनो न'आव थाङोब्ला, न'आव थांनायनि उनावसो पजिटिभ केस मोनोब्ला बे जोंनि थाखाय आरो एनादार मोनसे गिख्रंथाव जागोन। दा गोबां जायगायाव माने क्वारेन्टाइन सेन्टारखौ कमप्लिट खालामना थांनाय मानसियाबो न'आव थांनानै माने पजिटिभ केस मोननाय बेबायदि थासारि सोमजिदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे गिख्रंथाव महामारिनि समाव जोङो गासैबो माइग्रेन्ट लेबार, हम कामिं जिखिनि स्टुडेन्ट दङ गासैनिसिमबो मोनसे आपिल जे जोङो सरकारनि जि डाइरेक्सन बेखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन। आरो लोगोसेयैनो जोङो गावखौनो रैखा खालामनो थाखाय गोनांथार नङाब्ला जोङो न'आवनो थानानै नांगौ समावल' जों बाहेरायाव ओंखारनानै गावखौ बासायनाय, न'खरखौ बासायनाय, समाज आरो ओनसोलखौ बासायनायनि हाबाफारिखौ जों बयबो लानांगोन। दा बेखायनो दिनैहाय लकडाउना रिलेक्स जाबाय, लकडाउना 50% दिनै खुला जाबाय, नाथाय बिनि नाम्बार्स अफ माने इनफेक्टेड केसाबो बांगासिनो दङ। भारतआव बिनि नाम्बारा मोनसे समाव जोबोद खममोन, दा नाथाय बियो 2 लाखनि खाथि सहैबाय। एनादार नोङो 10-15 डेजआव बे 3 लाख बा 5 लाखबो जाहैनो हानाय। दा बिनि गासै डिटेल रिपर्टखौ भारतनि हेल्थ डिपार्टमेन्टआ जेब्लाबो हेल्थ बुलेटिननि गेजेरजों प्रेस कनफारेन्स खालामनानै बुंगासिनो, बा नोङो ICMR बुंगासिनो, बा हम डिपार्टमेन्टआ बुंगासिनो। दा बेखायनो जोङो जोंनि थांना थानायनि थाखाय रां जि खामानि आबाद मावनाय माने बिजनेस मावनाय रां खामायनायनि अनगायैबो समाजखौ गोग्गो लाखिनाय गासैबो हाबाफारिखौ जों मावनांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर कभिड भलुन्टियार जोङो बिथांमोनखौ जोङो गामि ओनसोलाव दैथायहरगोन। गामि ओनसोलाव बिथांमोना गामिनि रिपर्टखौ लागोन। बयबो रायजो राजाया जाहाथे बिथांमोनखौ मदद होयो आरो बिथांमोना थांनायनि उनाव जाहाथे थार बाथ्राफोरखौ रिपर्टफोरखौ होयो। आरो गामियाव जायफोर क्वारेन्टाइनाव दङ बा ओनसोलाव जायफोर क्वारेन्टाइनाव दङ बिथांमोनखौ जाहाथे जोथोन लायो। बिथांमोना जोंनिनो मानसि आरो जोंनिनो न'खरनि असे, नाथाय महामारिनि समाव बयबो बे नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। दा जोबनायाव गासै बर' हारिनि रायजो राजाखौ फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमदों। नैबे महामारिजों जुजिनाय समाव जाहाथे बयबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ, सरकारखौ बा एडमिनिस्ट्रेसनखौ आरो बे हेल्थ डिपार्टमेन्टखौ जाहाथे बयबो मदद होयो। दिनै नार्स माने पुलिस बा डाक्टार बा माने क्लिनार बे गासैबो बिसोरो फ्रन्ट लाइन वार्कार हिसाबै गावनि जिउखौ देरसिन सानाब्लासिनो बिथांमोना दिनै माने सुबुंनि जिउखौ बासायनो थाखाय हिउमेनिटि ग्राउन्डआव बा गावनि ससियेल सार्भिस बा पाब्लिक सार्भिस बे खामानिफोरखौ बिथांमोना दिनै मेंनाय गैयाजासे गिनाय गैयाजासे दिनै मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंनि जायगायाव जिहेतु गोजौ थाखोनि हस्पिटाल गैया, कभिड हस्पिटालाबो दिनै आसामाव एभेलेबोल नङा, दिनै बारायलांबाय थादों, नाम्बार अफ केसेसआ बारायदों आरो लोगोसे हस्पिटालखौबो बांलांहोदों। दा बेबायदि समाव जाहाथे जोङो मिनिमाम जोंनि इनफेकसननि जि माने जि रिस्क बेखौ जाहाथे जोङो गैया खालामनानै सोलिनो हायो, बेनि थाखाय रायजो राजाखौ बयनिसिमबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो खावलायबाय। गोलावद्राय जाबाय, 20 मिनिट जाबाय। बे गामि गामियाव जों मोनसे माने माबा खालामबाय, क्वारेन्टाइन सिटि सेन्टार बनायबाय। दिनैसिम खिन्थु गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मोनसे माबा गैया। आं एसे असमियावबो बुंनो नागिरदों, खनसे बे बर'खौ फोजोबनानै हारसायाव मोनसे आलदा। दाथ' माने लकडाउन थाखाय फरायसालिफोराव बन्द' आरो फरायसाफोराबो बेनि सुबिदा लानायाव माने बन्सित जादों। बे एबसु हिसाबै माबाफोर जेनेबा फरायसाफोरनि थाखाय माबाफोर सानदों नामा एसे? नोंनिया मामोन? बे थारमाने गामि गामियाव औ सुबिदा मोनाखै, बेखौ हारसायाव बुंना बर'आव बुंनो? बेखौ दायो बर' बर'खौ मोनसे लास्ट माबा कुइसना फोजोबदों। नैबे डिलिमिटेसनाव जेनेबा बर'नि सोद्रोमा गैया, बेखौ एसे बुंफागोन। डिलिमिटेसनाव बर'नि सोद्रोमा दङथ', बे माबाया रबिराम नार्जारिया MLA आसामनिफ्राय। ओमफ्राय बेखौ आलदा टाइमाव बुंसै, साननैसो थांबावसै। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो अनलाइन जिखिनि टिचिं नैबे लकडाउननि समाव क्लास 9 आरो 10नि थाखाय जोङो हाफ इयारलिनि कर्स माने जिखिनि दङमोन बेखौ जोङो कमप्लिट खालामबाय अलरेडि, इंलिस, मेथ्स आरो जेनेरेल साइन्स। दा बिनि उनाव नैबे 5.0 जि लकडाउन जुननि 1 तारिख गाबोननिफ्राय बेयो जागोन। आरो बे समाव जोङो स्पेसियेलि क्लास 9 आरो 10नि स्टुडेन्टफोरखौ जोंनि दख'रा आफाद बा इउनिट कमिटिया लोगो हमगोन, स्टुडेन्टखौ लोगो हमगोन, गारजेनखौ लोगो हमगोन, बिथांमोना न'आव फरायदोंना फरायाखै बा फरायनायाव मा उसुबिदा सोमजिदों बा जि अनलाइन क्लास जोङो खालामबाय होबाय बे अनलाइन क्लासखौ बिथांमोना मोनदोंना मोनाखै बा गासैबो जोंनि गारजेनफोरनियाव साफिसियेन्ट नाम्बार्स अफ माने बे एन्ड्रइड मबाइल बा स्मार्टफन गैया बा माखासे जायगायाव नेटवर्क मोना, माने जायनि थाखाय बिसोरो बे अनलाइन क्लासखौबो माने नांगौ बायदि बिसोरो मोननो हायाखै। बा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनसे समाव अपेनलि आपिल होबोदोंमोन जे आप टु क्लास 10सिम मेट्रिक पास जाजासिम जाहाथे रावबो फरायसाफोरा माने स्मार्टफन बा एन्ड्रइड फन जाहाथे लाया। मानो होनोब्ला फनाव नोङो जुदि कन्टिनिउवास बिजि थायोब्ला नोंनि फरायनायनि समा ओरैनो थांगारो आरो लोगोसे बे फरायसाया गावनि नांगौ खोथाफोरखौ माने बुजिनानैल' बियो नायाबासिनो गुबुन गुबुन मेसेज, गुबुन गुबुन माने गावनि लोगोफोरजों फ्रेन्डशिपफोरजों बे कमिउनिकेसनाव थानो हागौ बा फेसबुक वाट्सएपआ गोबां टाइम कनजिउम खालामो। बिनि थाखाय जिहेथु बिथांमोना मेट्रिक होजासे मेचिउर जाया बा बिथांमोना जिहेथु माने भारतनि जि बैसोगोरानि जि माने बैसो एडाल्ट फ्रान्साइस 18 इयार्सखौ हमनाय जायो, बे बैसो जिहेथु मोना, बिसोर 15 16 17 इयार्सआवनो मेट्रिक होनो गोनां जायो। दा बेखाय जोङो जोंनि जेसेबां सोलोंथायारि जि मेल मिटिंमोन जोङो बयखौबो खावलायबोदोंमोन जे जोंनि फरायसा फरायसुलिनो जाहाथे मेट्रिक लिरजासिम मबाइल होआ, जाहाथे बिमा बिफायानो जिखिनि नांगौ बेखौ मदद खालामनानै होयो। नाथाय दिनै महामारिनि समाव पेन्डेमिकनि समाव थासारिया दिनै सोलायबाय। गासैबो दिनै देशनि जेसेबां खामानि दङ, मेल मिटिंनिफ्राय लानानै प्राइम मिनिस्टारनि भिडिअ कनफारेन्सनिफ्राय लानानै चिफ मिनिस्टार बा अफिसारफोरनि बा गासैबो दिनै टिचिंनिफ्राय लानानै दिनै अनलाइनावनो बेयो सोलिगासिनो दङ। मानो होनोब्ला जोङो मोनसे जायगायाव गोबां मानसि क्राउड बा थुबुर जानो हाया। दिनै स्कुल कलेजआ बन्द' जानानै दङ आरो जायनि थाखाय क्लासआ दिनै बन्द'। दा बेखायनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा 9-10नि स्टुडेन्टफोरखौ जोङो लोगो हमनायनि थाखाय गारजेन आरो स्टुडेन्ट जोङो बिथांमोनजों सावरायगोन। 2 नम्बराव थाखो 1निफ्राय थाखो 9नि जिफोर फरायसा फरायसुलि दङ बिथांमोननि गारजेननो आरो स्टुडेन्टनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो लाइजाम जोङो दैथायहरगोन। जोङो लाइजाम अलरेडि प्रिपेयार खालामबाय आरो बिनि गेजेरजों न'आव थानानै जों बोरै फरायनांगौ, न'आव थानानै जों फरायनाय समखौ बोरैहाय जोङो दैदेनलांनांगौ बा फुंनि मोनानि जोङो फुङाव 2 घन्टा मोनाबिलियाव 2 घन्टा बे समखौ जाहाथे जोङो मोजाङै फरायनानै लानो हायो आरो बेजों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जि 2 मास जि क्लास मोनासै बे क्लास मोनैखौ जों मेकआप खालामनानै लानो हायो। आरो बिनि उनाव गामियाव थानाय जायफोर फोरोंगिरिफोर दङ बा गोबां स्टुडेन्ट दिनै हायार सेकेन्डारि डिग्रि पास जानाय बा मास्टार डिग्रि खालामबाय थानाय दिनै न'आव फैफिनदों लकडाउननि थाखाय, बिथांमोनखौ लानानै गामियावनो मोनसे मोनसे गामियाव जाहाथे जोङो क्लास वाइसआव फिसा फिसा 10 जन 15 जननि ससियेल डिसटेन्सिंखौ मेनटेन खालामनानै बिथांमोनखौ फोरोंथाइनि जाहाथे बादा माने टिचिं जाहाथे केम्प जाहाथे जों खुलिनो हायो बा फोरोंनो हायो, क्लाबजों रायलायनानै गामि आफादजों रायलायनानै बा गामिनि इयुथफोरजों रायलायनानै बेबायदि मोनसे एंगेजमेन्ट खालामनायनि थाखाय जोङो माने परिकल्पना खालामदों, जों थांखि लादों आरो बे फैबाय थानाय समाव इमिडियेटलि इमप्लिमेन्ट जागोन। दा बेखायनो बर' मिडियामनि बा बर' जायखिजाया फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भेरि माच सिरियास आरो जाहाथे फरायनायनि जि केरियार बे नस्थ' जाया, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि जिउआ जाहाथे नैबे क्लास मोनैनि थाखाय बिसोरो माने गोसोआव जाहाथे माने आघात मोना बा दुरबल जाया बा बिसोरो माने सोलोंनाय बिथिङाव खहा जाया, बिनि थाखाय जोङो नोजोर लाखिनानै बे हाबाफारिफोरखौ जोङो मावनो थाखाय आखायाव लादों। आरो रायजो राजा आइ आफा गारजेन बिथांमोनखौ आं खावलायगोन जे गावबा गावनि गथ'खौ जोथोन ला। कभिडजोंबो जोङो जुजिनांगोन, जोंनि गथ' गथायखौबो जोथोन लानांगोन, लोगोसेयैनो जोङो गावनि थांना थानायनि थाखायबो जिखिनि जोङो हाबा मावो बे हाबा मावनायखौबो जोङो लोगोसेनो लांनांगोन। दा बेखायनो फरायनायनि बेलायाव बा जोंहा जि मिसन कुवालिटि इडुकेसननि जोंहा हाबाफारि दंखायो, जों बेखौ फैबाय थानाय समाव जों कन्टिनिउ खालामगोन। आरो नैबे लकडाउन 5नि समाव जोंनि गामि लेभेलाव फोरोंथाइ बादा खुलिनाय आरो 9-10नि स्टुडेन्ट बिथांमोनखौ लोगो हमनाय बे खामानिया इमिडियेटलि जोंहा आनसलिक आरो इउनिट आरो जिल्ला आफादनि गेजेरजों मावफुंजागोन। सोलोंथाइ नेहाथारि बिथांमोना बे खामानिखौ मावगोन। दा बेखायनो आङो गासैबो रायजो राजा बा फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ खावलायदों जे बे समाव बयबो फरायनायखौ कन्टिनिउ खालाम, गावखौ देहायारि जोथोन मोजाङै लाखि आरो बयबो जाहाथे गोग्गो देहा लानानै मोजां माने फरायनो हायो बा मोजाङै स्कुलाव नर्मेलाइज जाबा फैफिननो हायो, बिनि थाखाय इसोरनि खाथियावबो जों आर'ज गाबदों।